बे गामि इउथ क्लाबा जिहेतु मुंख्लं एनडिपिनि फार्स्ट टाइमनि थाखाय दिनै नैबे फुरासुब्रि गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंदों, मा बुंगोन बे समाव नोंथाङा? गिबि गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलनि जुगेदि आङो जायफोर अर्गेनाइजार अर्थात भरासुब्रि इउथ क्लाब बिथांमोनखौ आङो गिबि गिबियावनो thank you होग्रोगोन। मानो होनब्ला बिथांमोननि जि महत उद्देश्य लानानै बिथांमोना मुंख्लंफोरखौ फिन फोथांना लाखिनायनि जि मोनसे हाबाफारिजों गेलेनायनि गेजेरजों बिथांमोननि स्पिरिटखौ लाखिनायनि जि मोनसे हाबाफारि लादों, बे थारैनो जोबोद बाख्नायथावना आरो मोनसे रिमार्केबोल मोनसे स्टेप बियो। ओंखायनो आं खोब गोजोननाय फोरमायदों बिथांमोनखौ दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव फैनानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों। बेवहाय खोनानो जोंखौ जेब्ला खावलायहरो एनडिपि एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनिफ्रायनो जोंखौ इनफरमेसन आरो प्लास खावलायहरनायखौ जों खोनानानै आरो लोगोसे बिथांमोनखौ जों रोखा जादोंखि बिथांमोननि माखासे मददनि गेजेरजों अनसुंथाइनि गेजेरजों दिनैनि बे गेलेनाय एबा बादायलायनाया जादों। आं ओंखायनो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो मुंख्लं न'खरनि जानानै आङो साबायखर बावदों। दा बेबायदिनो गोबां बेनि सायाव बे मोनसे जारिमिनारि होनना बुंनांगोन जोङो। मानो होनब्ला बिथांमोना गुबुना सानथ'यैखौ बिथांमोना साननानै जिहेथु दिनैनि बे मुंख्लंफोरखौ गोसोखांनायनि जे असिला बिनि थांखिजों बिथांमोना जि मोनसे थांखि लादों, अनलि फुटबलल' नङा माखासे बिथिङावबो मुंख्लंफोरखौ गोसोखांनायनि थाखाय माखासे बिथा खालामनानै not only football माखासे गेम्सफोर दङ बा बिदिनो लिटारेचार आयदाफोरखौ लानानै बिथांमोननि साननाय आरो बिथांमोननि जिथुनाखि मुंख्लंफोरनि जि मोनसे हारिखौ दाफुंनाय जि स्पिरिटमोन बेखौ फोथांना लाखिनो हागोन होननानै आङो फोथायनाय दङ। गेलेगिरिनि सायाव मा बुंगोन? गेलेगिरिफोरा दा नायनानै नुनाय बायदिब्ला गासैबो मोजां स्ट्रङैनो दङ, मोजां सावस्रिजों बिथांमोना गेलेदों निस्सय। आरो बिनि बागैबो आरो माखासे टेकनिकेल न' हावफोरखौ मोनोब्ला ट्रेनिंफोरखौ मोनोब्ला निस्सय बिसोरो स्किल आप जानो हागोन आरो उनफोरावहाय गोजौ थाखोनि गेलेग्रा महरै नुजाथिनो हागोन होननानै आं आसा दङ। फुरासुब्रि मदद होदों जायनि जाथिनि जों बारग' एनडिएफबि एबा एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मनिफ्राय जों मोनसे गोथौयै सिन्था धारना खालामदों जे गोलाव सम एनडिएफबिनि जि हंग्राम जि दावहा, बे दावहायाव हाजार हाजार बिर जोहोलावफोरा मुंख्लं जालांबाय। दिनै बिथांमोननि मुंख्लं जालांनायनि जिउ जारिमिनफोरा मबेबा मबेबा समाव रायखांजायालासेनो बावगारलांनो हमदों। बिनिखाय बे गोलाव समनि दावहायाव जाय बिर जोहोलावफोरा मुंख्लं जालांबाय बैसोरनि जिउ जारिमिना जेन रायखांजायो, गोथाङै थायो। जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनफोरा जे मोनसे समाव बेबायदि एनडिएफबि दङमोन, हाथियार लानानै संग्राम खालामोमोन जोंनि हा हुनि मोनथायनि थाखाय, जोंनि पलिटिकेल राइट्सनि थाखाय, आलादा रायजो बर'लेण्ड सोरजिनायनि थाखाय दावहा नाङोमोन, बै जारिमिनखौ जेन जोंनि नेक्स्ट जेनेरेसना बुजि मोनो, मोनथियो। बेनिखाय जों बे हाबाफारिफोरखौ जों कन्टिनिउ खालामनो नागिरदों। बे बोसोराव मुंख्लं बिर जोहोलाव बि निजोमखौ बे बुरासुब्रिनि इउथ क्लाबनि बानजायनायाव नैबे गेलेग्रा फोथाराव फुरासुब्रिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। फैबाय थानाय समाव हयथ' बिथांनि गोसोखांथि बे मेम'रियेल गेमखौ जों आलादा मोनसे जायगायाव खुंगोन, गुबुन मोनसे क्लाबनि बानजायनायाव इउथ डिपार्टमेन्टफोरनि बानजायनायावबो जों खुंफुंहैनो हागौ। बेबायदि जों कन्टिनिउटि जोङो खालामलांगोन। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मनिफ्राय बेखौनो मोनसे रिकुवेस्ट, जाय गामिफ्रा इन्टार भिलेजानो जा इन्टार क्लाबानो जा फुटबल टुर्नामेन्टफोर होयो, नोंथांमोनाबो ओरैनो गामिनि नामाव फुटबलखौ खेलाखौ होनायाथ' होखागोन, होआलासेनो गामिनि मुङाव बा क्लाबनि मुङावल' होआलासेनो बिर जोहोलाव सोरबा सोरनिबा मुंफोरखौ थांखिनानै जुदि बेबायदि गेलेमु आयदाफोर एबा खेलाफोरखौ फाथियोब्ला जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर थागोन। बेजोंनो लोगोसे जुदि जोंनो खबर होयोब्ला बर'लेण्ड हालामाव थानाय गामि ओनसोलफोराव इन्टार क्लाबानो जा इन्टार भिलेजानो जा मुंख्लं बिर जोहोलावफोरनि मुङाव जुदि खेलाखौ होनो इच्चा खालामदोंब्ला जोंनो खबर होयोब्ला जोङो उइनारनि ट्रफिखौ जोङो जोंनि इउनाइटेड फार्मनिफ्राय जों बानजायहरनाय जागोन। बे समाव नुनो मोनदों माखासे गामि गफायावहाय निस्सय दिनै जोंनि समाजखौ एम्फौ अरनाय बायदि अरगासिनो दङ। जों जुदि हिस्ट्रियाव नायोबा, जारिमिनाव गोदो गोदायनि जारिमिनखौ नायोब्ला जोंनि बिफां लाइफांनि बा जोंनि माइ आबादफोरनि बिभिन्न धरननि फल फिथाइ सामथाइफोरखौ माखासे गुमाफोरा जानानै फोजोबदोंमोन। नाथाय दिनैनि तारिखआव जोंनि ओनसोलाव गुमा बै आबादखौ जाग्रा गुमाफोर बायदि ड्राग्सफोरा जानानै फैदों। जोंनि दिनैनि आबादा जोंनि गथ'फ्रानो जोंनि आबाद, जोंनि फिसाला फिसाजो बा जोंनि फंबाय बिनानाव बिसोरनो जोंनि आबाद। दिनै बै आबादफोरखौ नस्थ' खालामनो थाखाय गुमा फैयाखै, बै आबादखौ नस्थ' खालामनो थाखाय दिनै ड्राग्स फैदों, गान्जा फैदों, जौ जुवा फैदों। दा बिनिखाय बेखौ होबथानायनि दायथ'खौ जों बयबो मानलायनो नांगोन। जों इउनाइटेड फार्मनिफ्रायबो हाजासेयाव जोङो नाजादों आरो बेबायदिनो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेमु आयदाफ्राव माखासे समाव जोङो बेस्थ' खालामनानै दोननो इस्सा खालामदों आरो जोङो जेसेबां हायो ड्राग्स फालांगि खालामनायफोरखौ जोङो हमनानैबो पुलिसनो हरदों। फैबाय थानाय समावहा जों बेफोर खामानिफोरखौ कन्टिनिउ खालामलांगोन। फैबाय थानाय समाव आखबार जोङो जेन उन्दै बैसोआव जौ लोंनाय बेफोरखौ जोङो होबथानो नागिरदों। जोंहा समाजारि बेरेखायै गुबुन सोरबानि हिन्जावा सोरजोंबा लानानै खारलायनाय बेबायदि हाबाफारिफोरा, बेबायदि गाज्रि आखुथायफोरा दिनै नुजाबाय थादों। बेफोरखौबो होबथानायनि राहा लामा दिनै इउनाइटेड फार्मा लागासिनो दङ। साननैसो सिगांसो गुवाहाटियावहा देहा फालांगि खालामग्रा माखासे हिन्जावसाफोरखौ जोंनि इउनाइटेड फार्मनि बानजायनायावनो बेखौ हमनाय जादों। बेबायदिनो बेफोर हाबाफारिफोरखौबो जों कन्टिनिउ खालामलांगोन जेन जोंनि समाजा फोसाबजायो आरो जोंनि समाजा जेन सुस्थ' समाज जायो। फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि यं जेनेरेसनखौ लानानै सुस्थ' समाज जों जेन बड'लेण्डआव दाफुंनो हायो। बेखौनो जोङो खुलुमनाय बावहरदों एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मनि जानानै बि निजोमनि न'खर, बिनि फंबाय बिदा बा बिनि जेसेबांखिनि परियाल बंस' दङ बिथांमोननिसिम जोङो जोंनि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय हान्थु खरायनानै खुलुमनाय बावहरदों। बिथांमोननि एबा बिथांमोननि न'खरनि बिदा बा फिसाला बा बिफं बिनि बिर जोहोलाव बि निजोमनि बावसोमनायावनो दिनै एनडिएफबिया गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेरजों बर'आ बर' बायदियै बे हालामाव थांनानै थानो हादों। नंगौ, जों एनडिएफबिया पलिटिकेलि एरेन्जमेन्ट बर' रायजो राजानि थाखाय नांगौ बायदि जोङो होफैनो हायाखै। थेवब्लाबो जारिमिनखौ बिजिरनानै नायोब्ला गोलाव सम एनडिएफबिनि संग्रामजों बर' जाथिया थांना थानो मोननायनि मोनसे लोब्बा दङ, बेखौ नुहुरो। आरो गोलाव सम एनडिएफबिनि हाथियारनि दावहानि थाखायनो दिनै जोङो बर' राव रायलायनो मोन्दों, बर' बायदि थांनानै थानो मोन्दों, बर' टाइटेल जोङो लिरनो मोन्दों आरो जोङो जोंनि हायावहा देदगा गोदगायै दिनै थांनानै थानो हादों। बेनिखाय बिर जोहोलाव बि निजोम बिथांनि न'खरनिसिम जोङो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा जोङो साबायखर बावहरनायजों लोगोसे जों खुलुमनाय बावहरनाय थाबाय।